दिनैसिम बिटिआर गोरोबथाया 3 बोसोर जाबाय। बिटिआर गोरोबथानि 3 बोसोर आबुं जानायखौनो लोब्बा लाखिनानै बिटिआरनि दाब दाब जायगायाव बायदि मेहेरगोनां हाबाफारि लादों। बेबायदिनो काजिगाव मखुमायावबो इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि जथायै मेहेरगोनां हाबाफारिजों फालिदों। बेबायदिनो गोबां इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि दैदेनगिरि आरो हेफाजाबगिरिफोरनि बाहागो लानायाव महामाया बग्रिबारिनिफ्राय जागायनानै काजिगाव मखुमासिम मटरसाइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। हाबाफारियावनो जर'खायै बाहागो लादोंमोन इएम गणेशियाम दासआ। दा दिनै बिटिआर एकर्डनि जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय दिनै बिटिआर एकर्डआव कमप्लिट बिटिडिआव जों बिटिआर एकर्ड खालामनायनि थाखायनो कमप्लिट आं पर्बत जिल्लानि गार्जेन इएम हिसाबै आं इयाव दायित्व होदो। दायित्व माने आं इयाव फैनानै जे इयाव जेसे जोंहा पार्टिनि मानसि दङ बिजेपि इउपिपिएल जिएसपि सब गथ'फोरा फैदो आरो बाइक लाना फैनानै जों कमप्लिट रायजोफोरखौ मेसेज होनो नागिरो जे बिटिआर एकर्ड खालामनानै जे जों एक लोगोनो दं मोजां दं आरो बिटिआरनि सरकारा जे मोजां सोलिगासिनो दङ बेखौ खावलायनो नागिरदो। आरो इनि उनाव जिफोरा जेसे इयाव बिजेपि बा इउपिपिएल जिएसपिफोर फैदो सब इच्छा खिन्थु फैदो सोरबाखौ जों फैसा होनानै लाबोआखै निजा इच्छा मथे फैनानै इयाव बाहागो लानानै सब रायजोनि मोनसे मेसेज लागायनो जे जों मोनथाम पार्टि लोगो नांनानै जे सरकारखौ दाना दं मोजां सोलिनाय दङ दा कुनु सरकारखौ सेफायनो हाखाया बेखौ खिन्थिनाय थाखायनो जों बिटिआर एकर्डआबो जों मानिदो आरो बोसोरै बोसोर जों मानिगासिनो थागोन आरो आगोनथिं सोलिना थागोन। आरो दिनैनि नैबे बाइक रेलिजों सोमोन्दो लाखिनानै नोंथाङा बेसेबांसिम बिटिआरआव डेभेलपनि खामानि मावनो सानदों? बिटिआरनि सोमोन्दो लानानै जों बहुद खामानि मावबाय। दा जि 15 बोसोर खामानि जादोंमोन बेयावथ' कुनु सिन गैयामोन बा जों नायनोबो मोनाखै। दा जोंनि बिटिआर बानायनायनि उनाव बहुद गामिनि लामाफोर जादों, लामानिफोरा जेसे खामानि नांगौ खामानिफोर जागासिनो दं। आरो इनि उनाव जेरावबो थांबाबो नुगोन जे दा खामानि सोलिना दङ आरो आगन्तुक जोंहा मात्र बोसोरनैसो थांबाय। बोसोरसे जों कभिडनि थाखायनो जेबो मावनो हायासै। इनि उनाव बोसोरसे खामानि मावनो मोनदों। बे खामानि मावनो मोननायाव दा जेसे जोङो खामानि मावनांगौ बेनिख्रुइ बहुत दुगुना खामानि मावगासिनो दा खिन्थिगासिनो दं। रायजोफोरखौ आनन्दित दं आरो मोजां मोनदों। रायजोफोर सोलिगासिनो दङ आरो बेनि थाखायनो बिटिआर 3 बोसोर दङ। बे 3 बोसोराव जों जिखुनु प्रकारे जों रायजोफोर अननाय खामानिखौ मावनो खिन्थिनांगौ बेखौ जों सानदों। आरो दा बिटिआर एकर्डनि सब रायजोफोरनियाव जे नायथोसै मोजां जाथोसै आरो सब रायजोफोरखौ जों बेखौ खावलायनो नागिरदों। आरो जों बिटिआर एकर्डआव जा दिनै बाहागो लादों जोंहा इयाव मथा 100% माने 600सिम जों सेस्था लादोंमोन। दा बर्थमान फैगासिनो दं मानसिफोरा आरो बर्थमान जों समयनि थाखायनो दा सिगां ओंखारगासिनो दं आरो उनाव मानसिफोर फैगासिनो दं। जों बाइक लाना फैगासिनो दं।